मोनब्रै गारि नै दा फाग्लासो जागोन औ दे ओरैबायदि फाग्ला मोनसे जायगायावनो मोनब्रै गारियाथ' जिलाजोबखाबाय बायलाजोब्बाय फुरा डेमेज गारिया लथं फथं जाजोबखाबाय सालायजाखाला बेयाव हनै पुलिस सानै फैबावबायसो फाग्ला गोर स्पिड सालायो ब्रेकखौनो हमस्लाबनो हाया ওইটা আবার লাগিয়ে দিছে না থস গাড়িটা তো ছাড়বো না এটা মনে ওইটা ছাড়বো না তোমাকে मा जालायो गारि एक्सिडेन्ट जानायखौहाय गारि एक्सिडेन्ट जादों आरोखि ना मोननै गारि एक्सिडेन्ट जादोंमोन गारियाथ' फुरा बायलाजोबखाबाय ओमफ्रायहाय बे गारि एक्सिडेन्ट जानायखौहाय पुलिस फैनानै दा क्रेंजों बोखांदोंमोन बे क्रेंजों बोखांबाय थानाय समावनो आरो गंसे गारिया बे क्रेंखौनो आरो सफैबावबाय ओरैबायदि फाग्ला पुलिसफ्राथ' दा जोंजोब्बाय ओरैनो जोंनानै थाखानाय आरो बे पुलिसफोरनि लाबोनाय क्रेंखौनो सफैबावबाय मोनसे गारिया दाथ' बेखौ हगारखानाय नंला ओरैबायदि जारला क्रेंजों बोखांबाय थानायावनो क्रेंखौ आरो सफैबावबाय एक्सिडेन्ट मोनसे जायगायावनो मोनब्रै गारि एक्सिडेन्ट जाबाय फुरा पुलिसफोरजों हनै फुरा गरम जालायबाय होजाखासिगोन बिसोर दिनैहाय फाइना नांखासिगोन हनै सासेखौ हमजानायखौहाय नायफैदों Gimana? nih bisnis. Traffic police सानै दंफैयो traffic police लाना थांबाय हनै ओइलाय नै लांगासिनो दङ ओरैबायदि जारला थारमाने मोनसे गारिया रं साइडजों फैखादों आरोखि ना ओमफ्राय मोनसे गारिया गावनि साइडजों थांगासिनो दंखायो बिसोर मोननैजोंहाय मुखामुखि एखेबारे मोखांजों मोखां नांलायखाबाय ओमफ्राय एक्सिडेन्ट जानानै मोखांजों मोखां एक्सिडेन्ट जालायनानैहाय गारि मोनसेया बिरनानैहाय सय साखा गारिया बिरनानैहाय हाइरड हरैनि लामा मोनसेजोंहाय बारना थांदों फाग्ला बायदि बिरदों सिनेमानि बायदि ओमफ्रायहाय बे गारि मोननैखौहायनो क्रेंक लाबोनानै पुलिसफ्रा बोखांफैदोंमोन आरोखि ना ओमफ्राय बे पुलिसफोर बोखांफैनाय क्रेंकखौनो आरो मोनसे गारिया फैनानै सौफैबावबाय ट्रेलार गारि ओरैबायदि जारला हाबाब फाग्ला जागोन मोनसे जायगायावनो नै दसेयावनो मोनब्रै गारि एक्सिडेन्ट हाइवेआवहाय ओरैबायदि जारला हनै सासे ड्राइभारा हनैबाव दङ बैनो सासे ड्राइभारा हनै दहाय एक्सिडेन्ट जानाय ड्राइभारा सासेया बैनो फन रायलायगासिनो दं ओमफ्राय हनै उनजोंहाय र' आं खिथानि नैबे गारियानो सफैबावदों पुलिसनि जे गारि एक्सिडेन्ट जानायखौ बोखारगासिनो दं ट्रेलारा आरो बे ट्रेलार माबाखौनो क्रेंकआ बे क्रेंक गारिखौनो नैबे सौफैलायबायब्रा दा बेहा हमना दोनजाबाय दाया बिनावनो गोग्लैजोबखासिगोन एबार ओरैबायदि जाला बैयाव बोखारगासिनो दं हनै बैयाव बोखारगासिनो दं बै लाइट नुहुरनायाव गारियानो नैबे मोनसे साइडनि गारियानो बिरनानै हरै साइडआव थांदों लामानि हरै साइडजों ओरैबायदि डेन्जार एक्सिडेन्ट जादों बायजोबखादों गारियाथ' साफाजोबखा सालायजाखाला बे गारिया नैबे क्रेंकखौनो सौफैबावदों बे एक्सिडेन्ट जानाय गारिखौ बोखांदोंसोमोन बे क्रेंकआ पुलिसफोरनि ओमफ्राय बेखौनो आरो सौफैबावबाय नैबे गारिया फैयो उननिया ट्रेलार गारिया नैबे डिलिभारि नैबे गारिया ओरैबायदि फाग्ला सालायो आयु नैबेयाव फुरा माबागासिनो दङ नै गारिया
बै गारि नैबे लामा मोनसेजों एक्सिडेन्ट जानाया हरै साइडनि लामा मोनसेजों थांदों। ओरैबायदि डेन्जार जाखादों। गाबोन फुङावहायसो मोजाङै नुफिनजोबसिगोन। गारियाथ' ओरैबायदि डेमेज जाजोबखादों, फुल डेमेज जोबखा। औ थांफिनसां। ड्राइभारफ्राबो ओरैबायदि लाखि 1% चान्सखा आरोखि ना बेवहाय नांगौआ थांनांगौआ जेबो जाबावाखिसै होनबाबो थैनांगौसोमोन आरोना बिसोर ओरैबायदि लाखि ड्राइभारफ्रा रावबो जेबो जायाखिसै बेल'नो आरोखि ना मोजां जाबाय। गारियाथ' साफाखा गारिखौ नायोब्लाथ' मानसिफ्राथ' जायगायावनो थैजोबनायखा ओरैबायदि डेन्जार जादों। थैगोनलै बिदिसो जानांगौआ। दायआथ' बैसोर सानै एक्सिडेन्ट जानायनिखौ बारा लाखायाखिसैमोन बे उनाव बावनो फैनानै पुलिसफ्रा रायलायलांदों। गाबोनसो मोजाङै फुङाव खेबफिनजोबनोसै आं। डेन्जार जाखादों एक्सिडेन्टआथ'। खननै जाखो आयौ 2:30 जाबावबाय टाइमाबो। उन्दुनोसै आंबो उन्दुनोसै गुड नाइट बाय। गाबोन खेबफिनसै आं मोजाङै।